लानाय बर' फरायसा आफाद गावसोरखौ माहारियारि आफाद बुंनाय दिपेन बर'आ जे दरं उदालगुरियाव गावनिनो बर' हारिनि सासे कैंडिडेट जों दाख्लै जइन जानाय बीपीएफ हान्जानिफ्राय जों यूपीपीएलआव जइन जानाय बे फट'जों सरजाबनानै जोंखौ माखासे पिक्चारखौ भाइरेल खालामना होदों। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव पिथांखि ब्लग यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, नोंथांमोना निश्चय नैबे भिडिअखौ नुबाय जानांगौ। दा जोंनि मिथिनायावहाय बे भिडिअआ गोजामानोखा, नाथाय बेखौहाय यूपीपीएलनि माखासे दैदेनगिरि आरो यूपीपीएलआव माखासे हाबनाय मानसिफोरखौहाय खमजुर खालामनो थाखाय एबा बदनाम होनो थाखाय बे भाइरेल भिडिअखौहाय बीपीएफनि मोनसे फेसबुक पेजावहाय हगारनानै होनायखौ जों नुनो मोनो। दिनैहाय बिनि सोमोन्दैहाय आरोबाव जाय मानसिया नैबे व्यक्तिया क्लियारिफिकेशन होनायखौबो जोङो नुनो मोनदों रायजो। बिथाङा फोरमायदों बीपीएफ पार्टियाव थानाय समावनो बे भिडिअखौहाय हगारखादोंमोन आरो बीपीएफआवसो बेबायदि रांखौ मोनो, यूपीपीएलआव मोना। गिबियावनो बड'लेण्ड रादाब चेनेलखौ जों बरायनानै लाग्रोबाय। दिनै जोङो दा बेवहाय दहाय बावैसो सिगां फेसबुक मिडियायाव माखासे फट'फोर भाइरेल जादों जोंनि एगेन्स्टयै। माखासे बेरेखा दोलोफ्रा जोंनि टीमनि बिराद गोख्रैथि खामानि मावनायखौ नुनानै जोंखौ माने जोंनि गोख्रैथिखौ लाखिनो थाखाय बा जोंनि गोख्रैथि खारनायखौ मरेल डाउन खालामनो थाखाय माखासे खैसार साजायदों। खैसारा जाहैबाय जोंनि फुराना फट'जों आरो नैबे जों दाख्लै जइन जानाय बीपीएफ हान्जानिफ्राय जों यूपीपीएलआव जइन जानाय बे फट'जों सरजाबनानै जोंखौ माखासे पिक्चारखौ भाइरेल खालामना होदों। बे भाइरेल खालामनायाव आं मोननैल' खोथा बुंगोन। मोनसेया जाहैबाय बिसोर जोंनि गोख्रैथि, जोंनि खामानि मावनायखौ नुनानै, गोख्रैथि खामानि मावनायखौ नुनानै माखासे बेरेखा हान्जानि दोलोनि मानसिफ्रा जोंखौ मरेल डाउन बा मरेल डिग्रेड खालामनानै जोंखौ बुल बुजा-बुजि खालामनानै जोंनि स्पिडि खामानि मावनायखौ हमथानो नागिरदों। बिसोरो जोंनि स्पिडि खामानि मावनायखौ नायनो हायाखै, जायनि फलाव बिसोर बिदि खैसार साजायनो नागिरदों। आरो नैथियाव जाहैबाय जोंनि बे पिक्चारखौ होनायाव बाहायनो हादों। बे स्ट्रेटेजिया जाहैबाय जोंनि गोदानै फैनाय जयनिं जानाय वार्कार्सफोर आरो माखासे फुराना एक्जिस्टिं वार्कार्सफोर, बे मोननैनि गेजेराव जोंनि गेजेराव बुल बुजा-बुजि खालामनो हादों। बिसोर जाहैबाय माने फैसानि, गोदानफ्राबो मानो फैसा मोनो, पुरानाफ्रा मानो फैसा मोना। नाथाय बै पिक्चारा जोंनि पुराना फट' बेखौथ' बिसोरो बुंथिनानै होआ। बे जाहैबाय सेकेन्डआव जाहैबाय जोंनि वार्कार्सफोरनि गेजेराव जेनेबा जोंनि दानि गोदानै जइन जानाय, जोंबो जेनेबा बिएसएफनिफ्राय फैदों, सोरबा इउथ बिपिनिफ्राय फैदों, सोरबा बेलेग हान्जानिफ्राय फैदों, यूपीपीएल दोलोआव जइन जाफैदों। दा ओमफ्राय बेजों आरो फुराना एक्जिस्टिं वार्कार्सफोर, बिसोरनि गेजेराव जोंनि गेजेरावहाय बिसोरो माखासे बुल बुजा-बुजि देखायनो हादों। आरो बुल बुजा देखायनाया जाहैबाय माने मोननैनि गेजेराव बुल बुजियाव जानाय जेनेबा खामानि गोख्रैथि मावनाया एसे लासै जाथों। दा दिनै जों जेरैबायदि जयनिं खालामगासिनो दं, जेनेबा दाख्लैसो उदालगुरियाव 500नि बारा जयनिं जाबाय जेनेबा, आरो बिनि उनाव नै दा जोंहा बेंटलाव जानो थांगासिनो दं। नाथाय बिसोरनि माखासे बेफोरबायदि जोंखौ खैसार साजायनाया जोंखौ हमथानो हानाय नङा। आरो बेफोरबायदि माबानि थाखायनो, आखलनि थाखायनो, बेफोरबायदि माखासे बिसोर थिरांथा लानायनि थाखायसो जों दिनै बीपीएफ हान्जानिफ्राय यूपीपीएल हान्जायाव जइन जानो गोनां जादों। गोदोनिफ्रायनो बे आखला बिसोरनाव दङ। सोरनिबा पार्सनेल हक बा सोरनिबा माबा हक, बेखौ बिसोरो इसु खालामनानै पलिटिक्स गेलेनो नागिरो। बेफोरबायदि माखासे बिसोरनि माने आखलफोरनि थाखाय जोङो दिनै बीपीएफ हान्जानिफ्राय जोङो यूपीपीएल हान्जायाव जइन जादों। नाथाय बे जोंनि यूपीपीएल दोलोआव बिदि खुनु सोरनिबा पार्सनेल इसुखौ लानानै बा सोरनिबा न'खरनि प्रब्लेमखौ लानानै जों खुनु बेयाव पलिटिक्स गैया। जोंनि यूपीपीएल दोलोआव ओरैबायदि दोलो जेराव खुनु बेवहाय माने थाखा फैसाजों माबानाय बेफोरो गैया। आरो बीपीएफआसो रांजों मानसिखौ बायो, नाथाय यूपीपीएलआ बाया। दिनैहाय बीपीएफ पार्टिनि मानसिफ्रा इलेक्शना खाथिसैखाय, समा सफैनोसैखाय बदनाम खालामनो थाखाय बे भिडिअखौहाय हगारदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। स' रायजोफोर, बीपीएफ पार्टिनि जायफ्रा इउटुबार्स, फेसबुक पेज बिथांमोना सालायो, बिसोरो सोरखौ बदनाम खालामो? गाव गावनिनो दैदेनगिरिफोरखौ, गावनि पार्टिखौनो बिसोरो बदनाम खालामनानै लायो।
बिसोर बायदिनि थाखायनो BPF पार्टिया बदनाम जागासिनो दङ। दिनै जों नुनो मोनदों रुलिं गभर्नमेन्टनि पार्टिखौहाय जायफ्रा हमनो हादों, बिथांमोननि सरकार सालायनायखौ जायफ्रा आन्दाज मोनदों, बिसोरो लोब लोब हौवायै हिनजावै सिख्लायै बोरायै बुरैयै हाबगासिनो दङ। स' रायजोफोर नोंसोर बयबो मिथिखागौ गारबोनाय 17 बोसोरावहाय बर' हारिया मा अबस्थायाव दङमोन आरो नैबे 3 बोसोरावहाय बर' हारिया मा अबस्थायाव दङ। रायजो राजा नोंथांमोन, क'क्राझार लकसभा इलेक्शना फैगौ मे दाननि 7 अक्ट' खालि। दा बेखौहाय नोजोर बोनानै BPF पार्टिनि माखासे इउटुबार्स आरो फेसबुक पेज सालायगिरिफ्रा गोबांथार UPPL पार्टिखौ बदनाम खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थादों। नाथाय जेसेबांखि नाजादों एसेबां फिननायखौ बिसोरो मोनगासिनो दङ। बिसोरो नंखाय भिडिअ हगारो, नाथाय UPPL नि जायफ्रा इउटुबार्सफोर बिसोरो थार भिडिअखौहाय हगारनानै होयो। अब्ला माबोरै बदनाम मोनना जानो? अब्ला BPF पार्टिया माबोरै गुबुनजोंहाय सैजानांगौ जायो? बिसोरथ' हामजाजाखानाय नङा। नङै नङैखौनो नंगौ होननानै बुङोब्ला, नंखाय भिडिअफ्राखौनो नंगौ होननानै हगारोब्ला, अब्ला सोर मानसिया मोजां मोनो रायजोफोर? दिनै जों नैबेखौ नुदों, कास्टम बसुमतारी। कास्टम बसुमतारीया आबसुनिफ्राय फैनानै आबसुखौनो जुमुदै मुजुनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो। आरो कास्टम बसुमतारीनि गेसाव गोफोनखौहाय आबसुनि माखासे दैदेनगिरिफोर आरो थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा भिडिअ होगासिनो दङ, सोंखारिगासिनो दङ। जोङो साफ्रोमबो मिथिगौ कास्टम बसुमतारीया बिटिआरनि नङा, चिरांनि नङा। दा बिनि बाथ्राखौनो माखासे गोथौयै साननो रोङि मानसिफ्रा, लेखा फरा रोङि मानसिफ्रा बिथांमोना नंगौ होननानै सानो। आरो फारसेथिं लेखा गोरों मानसिफ्राबो कास्टम बसुमतारीनि बुंनाय रावावहाय गुलाय गुजाय गोनो गोथो जानानै नंगौ खोमा होननानैहाय सानग्रा दङ। आरो माखासेफ्रा जाहैबाय गाव गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय UPPL सरकारनावहाय मोननैनि BPF पार्टिखौहाय सापर्ट खालामनाय जोङो नुनो मोनदों। नाथाय मेन बाथ्राया मा रायजोफोर? कास्टमा जाहैबाय हाग्रामा महिलारिजों बाहायजानाय मोनसे इन्जिन। सुइस दाबायना होयोब्लानो बियो उफाय गैया, रायजो राजानि सिगाङावहाय हख्रावबायाब्ला गवा गियो। आरो कास्टम बसुमतारीनि बेबायदि हख्रावबायनायनि थाखायसो कास्टम बसुमतारीया गावनि सानफ्रोमबोनि जानायखौ मोनदों रायजो। बेनिखायनो कास्टम बसुमतारीया नंगौखौबो नङा होननानै बुङो, नङैखौबो नंगौ होननानै बुङो। कास्टमा सासे एजुकेटेड मानसि, बियो आबसुआवबो मावनाय मानसि। बियो मिथिया नङा, मिथिखायो 17 बोसोराव मा जादों बेखौहाय बियो गासैखौबो मिथिखायो। थेवबो बियो हाग्रामा महिलारिजोंहाय सालायजानाय हिसाबै बियो थगायनो गोनां जायो। बेनिखायनो कास्टमनि बाथ्राखौहाय नोंसोरो दा खोनासं। बर' हारिखौ नोजोर बोनानैहाय गाव गावनि बेसेन गोसा भटखौ हो। बै समाव बर'फ्रा माबायदिमोन आरो दानि समाव बर'फ्रा मा अबस्थायाव दं बेखौहाय नोजोर हो। 17 बोसोरनि गेजेरावहाय जोंनि बर' हारिया गोबां असान्तिमोन। 17 बोसोरखौ सान्ति होननानै बुङोब्ला बे दैखरनि एम्बुसो रायजोफोर, बिनि खर'आ जुजाइसो। BPF रायजो सालायनायखौहाय सोरबाया सान्ति बुङोब्ला बियो आदुवासो। दिनै आं बे भिडिअखौ मानो लाबोनाय जादों रायजोफोर? दिनै आंखौहाय माखासे मानसिफ्रा UPPL नि सापर्टार होननानै, UPPL नि जाग्रा होननानै, प्रमद बर'नि जाग्रा होननानै कमेन्ट होयो। नाथाय आं रावनिफ्रायबो जाग्रा नङा। अफकर्स आङो सापर्ट खालामो UPPL खौ,
जाहोना जाहैबाय इउपिपिएलआ बर' हारिनि गोजोनखौहाय लाबोनानै होदों। बेनो जोंनि थाखाय गल्डेन चान्स। जुदि नोंसोरो इउपिपिएलखौहाय देरहाहोयोब्ला जानो हागौ जोंनि बर' हारिया सानसे नङा सानसे चिरस्थायी गोजोननायखौबो मोननो हागौ। मा रायजोफोर, रन्जन दैमारि सारखौहाय जेलनिफ्राय गयैनि थाखाय गोबां दुखु दङ नामा? नाथाय आं सानो रन्जन दैमारि सारा एसेबां दुखु गैया। सारा मोनसे बाथ्राखौ बुंलांदों जेब्लानाखि जेलाव लानानै थांदोंमोन बै समाव, আৰু আজীবন জেলত থাকোঁতে থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব। আজীবন জেলত থাকোঁতে থাকোঁতে আমি আশা কৰিছোঁ ভাৰত চৰকাৰে বড়োলেণ্ড দি দিব। जेलत थागोंते थागोंते बड'लेण्ड হৈ যাব होनदों। बियो बुङाखै जे आं जेलनिफ्राय गयोब्लासो बड'लेण्ड जागोन, बे बाथ्राखौ बियो बुङाखै। आं जेलाव थाबाय थानायावनो बड'लेण्डआ जागोन होननानै बुंदों। दा बिनि बुंनाय रावखौहाय जोङो मोगथां महर खालामनो मोजां सरकारखौहाय सापर्ट खालामनांगोन। हाग्रामा बायदि सरकारखौ जोङो सापर्ट खालामोब्ला अलखदावसो गोग्लैगोन। बेनिखायनो आं सानो नोंथांमोना गुबुन हारि बा गारबोनाय बै 17 बोसोरनि सरकारखौ सापर्ट खालामाजासे रुलिं गभर्नमेन्टखौनो मदद खालामगोन होननानैहाय। आं रावनिबो जायाखै, थाइसे थाखाबो जायाखै आङो, आरो आंनो नाङाबो रायजोफोर। आं हास्थायाबो, आथिं आखाइ दं, मावै दाङै जागोन। जुदि समाजावहाय गोजोन फैयोब्ला बे डेभेलपआ गावनो जानानै फैखायो। रायजो राजायानो डेभेलप खालामखायो रायजोफोर, सरकाराल' डेभेलप खालामा। सरकारा मात्र गिदिर गिदिर हाबाखौल'सो मावो। बे थाइसे थाइनै मोननायखौहाय नोंसोरो जेबो दानांजा। सरकारनिफ्राय बांद्राय आसा खालामोब्ला गाज्रिसो जायो। बेनिखायनो गाव गावबागाव मावै दाङै जा मोनदों बेजोंनो खुसि जा। दिनै बेबायदि थासारिया 17 बोसोराव दङमोनब्ला हयथ' जोंनि बर' हारिया दा जेसेबां डेभेलप जादों बेनिफ्राय बांसिन डेभेलप जागौमोन। नाथाय बै समाव गोजोननाय गैया। गुबुन जायगानिफ्राय गुबुन जायगायावहाय थांनो हाया। सोंजायो मा मावो, मा खालामो, बबेयाव थायो, बबेनिफ्राय फैदों, नों सोर? बै बाथ्राखौहाय बे समाव सोंजायोमोन। दा बेनिखायनो आङो बिपिएफ पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारिनि रायजो सालायनायखौ मोजां मोना रायजो। स' रायजोफोर, एसे आङो सासे इउटुबार हिसाबै रायजो राजा बयखौबो खावलायनो सानो, नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायालासिनो ससेल' भिडिअ नायनानै गाज्रि कमेन्ट दाहो। बर'जों बर'। नांगौब्ला नोंसोरो स्किप खालामनानै था, थेवबो गाज्रि कमेन्ट दाहो। बर'जों बर'सो सापर्ट खालामलायनांगौ। जोङो गुबुन हारिफोरखौ नायोब्ला नाहर बेसेबां बिसोरो गावजों गाव सापर्ट खालामलायो। नाथाय जोंनि बर' हारिया माब्लाबाबो सापर्ट खालामलाया। गाज्रि मोननानै आनसाबस्क्राइब खालामग्रा मानसिसो दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय। रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आरो नोंथांमोना भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों बर' हारि, जै जाथों, जै बर' हारि।